खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया मोजां रोखोम भिडिअ हगारनो हानाय जायाखै दतमा थांदोंमोन बा हर जाफैदों जेखियानो जादोला 15 आगस्टआव बिटिआर नि सीएम मानगोनां बिथां प्रमद बर'आ मा बुंदोंमोन बिथाङाथ' जेब्ला इलेक्शन सम सफैयो रायजो राजाखौ थगायनाय बा नंखाय बाथ्रा बुंनाय बेफोरबायदि फोसावग्रा हुदा आरो गियान दं होननानै आं सानो दे सोर मोजां मोनो सोर मोजां मोना बे नोंथांमोननि बाथ्रा सिगाङावनो बुंखाबाय जायफ्रा बे भिडिअखौ नायनो मोजां मोना बिसोर नायालाफानो अजथानो खर'खौ गुदुं खालामनानै लाब गैया बे आरोखि डाइरेक्ट स्किप खालाम ओंखारलां आरो आउट खालाम आनसाबस्क्राइबार खालामनानै ओंखारलांबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला आंनि बुंनाया जेब्लायबो प्रमद बर'नि सायावसो बुंनाय जायो बाथ्राया खोथाया जाहैबाय मा एनडिएफबि खौ एनआइए नांनायखौ दिनै बेलाव लाबोनो हाबाय मोजांनि बाथ्रा लोगोसे जायफ्रा 5 लाखखौ मोनाखै बेखौबो मोनहोबाय माखासे मोनहोआसै बेयावबो दे थिगैनो दं दा जाहैबाय मा मार्टियास जायफ्रा मुंख्लं जालांनाय खोनानो मोन्दों जों 5 लाखनि जायगायाव सोरनोखौबा 3 लाख होदों ओमफ्राय 2 लाखआ माखासे बबेयाव गोमाखो बेखौ मोनथिरोंला मा जाहोननि थाखाय 3 लाखल' होखो आरो 2 लाखआ बबे जायगायाव माबोरै आवथायखो बा मा जाहोननि थाखाय होनो हायाखै बेबो थांबाय मार्टियास टमखौ दिनैसिमबो प्रमद बर'आ मानो खालामना होनो हायाखै एनडिएफबिनि गासैखौबो खालामजोब्बाय इन्टारेस्टिं बाथ्रा आरो दाखालि नैबे 15 आगस्टआव बिथाङा मा फोसावबावदों जायफ्रा एनडिएफबिनि मुङाव मुंख्लं जालांनाय बा बिमा बिफाल'नो थालांनाय एभ्रिमान 2025 नि नैबे इलेक्शननि उननिफ्राय बिथांमोना एभ्रिमान 1000 सोनायनि खोथा बुंदों माबा मोनसे बिथांखिनिफ्राय भिडिअ क्लिपखौ एसे ससे होनानै होगोन आं नायनानै लाग्रोनि एसे बिनि उनाव माखासे बाथ्राखौ बुंलांगोन এনডিএফবিৰ যিসকল কেডাৰ যিসকল সদস্য ইতিমধ্যে মূল খুঁটিলৈ আহিছে তেখেতসকলৰ যিটো কেছ আছিলে এই কেছটো আজি লাহে লাহেকৈ বেল দিয়া আৰম্ভ হৈছে এনআইএ কেছবিলাক মই ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া মই ধন্যবাদ জনাইছো যে তেখেতৰ নেতৃত্বত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আৰু বড়োলেণ্ড চৰকাৰৰ নেতৃত্বত এই কেছখিনি নিষ্পত্তি কৰাৰ ফালে আমি আগবাঢ়ি আছো যিসকলক ৰিহেবিলিটেশ্যন দিব লগা আছিলে এনডিবি বিএলটি আগৰ এপছুৰ মাৰ্টিয়াৰ সকলোকে আমি ৰিহেবিলিটেশ্যন দিয়াৰ কাৰণে ইতিমধ্যে কাম বহুতখিনি আগবাঢ়িছে আজি মই আপোনালোকক ক'বলৈ পাই আনন্দিত হৈছো বীমা চিবিনাই বিথাংকি ইটো এটা নতুন আঁচনি আমাৰ যিবিলাক সংঘাতত যিবিলাক যুৱকসকল মৃত্যু হ'ল যাৰ মাসকল জীয়াই আছে সেই মাসকলে আজি নিজৰ জীৱন নিৰ্বাহ কৰাত বহুত কষ্ট পাইছে সেই মাসকলক সহায় কৰাৰ কাৰণে এই বছৰৰ পৰা 2025 চনৰ পৰা আমি তেখেতসকলে জীৱিত অৱস্থাত থকালৈকে প্ৰত্যেক বছৰত চৰকাৰে 1000 সাহায্য দিয়াৰ কাৰণে প্ৰত্যেক মাহে 1000 সাহায্য দিয়াৰ কাৰণে ঠিক কৰা হৈছে আৰু সেই সাহায্য তেখেতসকলে যেতিয়ালৈকে জীয়াই থাকে এই সাহায্যটো চলি থাকিব रायजो राजा नोंथांमोना गासैबो मोनथिबाय जानांगौ दिनै प्रमद बर' बिथाङा सरखार सालायनाया बेसे बोसोर जाखो जोबनिसै खोथायाथ' गोबां होदोंमोन खनसे बुंदोंमोन जेब्ला वेलकाम सेरेमनि नैबे सुक्तिनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो उदां जाबोसिगोन नैबे सुक्तिनि गेजेरजोंनो गासैबो केसा जोबसिगोन नङा होनबा बेसेबां गिदिर खोथा होदोंमोन माबा साख्रि होगोननो मागोननो इलेक्शन समावहाय बिथाङा गोबां बेफोरबायदि साख्रि होगोन माबा माबि होगोन नाथाय बियो मा मावदों बिनि अपोजिटसो नोंजों जायफोर थाफाग्रा मानो आगदा आगसि थाफाग्राफोरानो दिनैनि दिनाव मानो बेंगलरफोर बायदियाव खारना थाहैदों खोनानो मोन्दों साननैसोनि उनाव जेब्ला इलेक्शन सफैगोन आं जेसेबां बुंदों बिनिबो बारा बाथ्रा बुंग्रा फैगासिनो दङ
होनबा नों मा खालामगोन होनबा दिनै प्रमद बर' हिसाबै जिर' जानो थांगासिनोबो दङ दिनै हाग्रामाखौ मानो रायजो राजाफ्रा बोजबफिनदों साननो हागौ अफ्रिया BPF सापर्टारलै ना खोथाया बे नङा खोथाया बे नङा BPF खौ गोबां मानसियानो सापर्ट खालामनायनि खारना जाहैबाय दिनै जेब्ला हाग्रामा महिलारि हिसाबै खामानि मावदों रायजो राजानिबो माखासे रायजो राजाया मा लुबैयो दिनै हान्था मेला थांलाय फैलाय नोंनि बिपदे आपदे एसेब्लाबो नायनाय दिनै नायाखैनो खुगायासो बारा बुङो नंगौ नोंसोरनि दिनावहाय प्रमद बर'नि सरकार सालायनाय दिनाव IPS UPS माबा माबि PS ओंखारदोंना नंगौ जों मानिदों नोंथांमोननि समाव फुटबल टीमखौ डेभेलपमेन्ट खालामनो हादों इमप्रुभ खालामदों मोजांनि बाथ्रा आं बेखौ सापर्ट खालामदों NDFBनि खोथाखौ लानानै बिमा बिफाखौ लानानै दिनै जायफोर मुंख्लं जानानै थांनाय बेफोरनि खोथाखौ दिनैसिमबो नोंसोर बुंनो लाजियाखै UPPLआ NDFBनि सेक्रिफाइस खालामनायाव जिउ दान होनायावसो सरकार फैदोंलै बेबा रोखाखा बावहाय उल्थां फाल्थां ओरै बाथ्रा बुंनानै जेबो लाब गैया सोरबा UG ब्रह्मब्लाबो बे NDFBनि थै जिउ होनायनि नागारनाय गारनायनि थाखायसो बेयाव खुंथायाव फैदोंलै नोंसोरो आरो दा UG ब्रह्मआ सिटखौ लुबैबावदोंनो दाना UG ग्रुप प्रमद ग्रुपसो जालायनो थांगासिनो दङ UPPLनि गेजेरावबो नोंसोरनि गेजेराव दासिमबो UPPLआ दासिमबो खौसेथि होननाय बुस्थुआनो गैया प्रमद रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि खोथा बहाथो बेसेबां खोथा होबावनाय नोंनि खोथा होनायखौ जों खोनायै खोमाया बुंजोब्बाय ओंखायनो जों बुंनो गोनांबो बायध'तालै नोंसोरखौ आरो प्रमद बर'आ हायाब्ला अफ्रिनो सप्ता खनसेनि थाखाय शिफ्ट खालामनानै हो उल्थां फाल्थां खालामजोबनानै होगोन मिथिबाय आं हले सिदा सिदि बुंखागोन बावहाय नोंसोरनि बे सोरबा 1000 होगोन केसनि बाथ्रायाथ' दासिमबो हाइनेस्ट केसा मा अबस्था जानानै दं बबे डास्टबिनाव गारनानै दोनजादोंथाय फाइला माथो जोंलाय कर्टआनो नै नेक्स्ट मान्थआवहाय 2 तारिखआवनो गानांगोन जों कर्ट मास मोनफ्रोमबो माब्लाबा 1 तारिख माब्लाबा 2 तारिख माब्लाबा 15 माब्लाबा 29 बेफोरबायदियाव जों गानांबाय थादों मा बुजिनोलै नोंलाय प्रमद बर' मा बुजिनो जोंनि दुखु दाहाखौलाय मा सिन्था खालामो नोंलाय NDFBनि प्रतिलाय NDFBनि प्रति नों मालाबाबो मोजां सिन्था खालामा मोजां जुदि सिन्था खालामोबा बे जायफोर न'खरनि थैनाय 1000नि खोथाखौ बाद दोन नों 3000 एभ्रि मान्थ बै बिमा न'खरफोरनो होगोन आं जेसेबांसिम सरकार थागोन बेखौ मानो खालामना होनो हाया दासो नों सरकारा नोंनि सरकारा थागोन ना थाया जोंहा सन्देहसो दङ UPPLआ दिनै प्रमद बर'आ जारिमिनाव लिरजानो थांगासिनोबो दङ माब्रै लिरजागोन 5 बोसोर बियो UPPLनि प्रेसिडेन्ट जानानै CM जादोंमोन बिनि उनावहाय 10 बोसोर 20 बोसोर जिरायनानै थानांबाय बियो सरकारावनो फैफिननो हायासै बे हिसाबै बियो जारिमिनाव बर'नि हिस्टरियाव लिरनानै दोनजागोन डेभेलपमेन्ट जेबो मावाखै होननानै एकर्डनि दफाफोराव जाखिनि डेभेलपमेन्ट पेकेज फैदोंमोन बेफोरखौबो लाबोनो हायाखै खालामनोबो हायाखै अन्थाइबो गायसननो हायाखै गायसनदोंब्लाबो बहा हाग्रामा ब्रिड्जनो गायसनदोंमोन नाथाय दासिमबो कमप्लिट जाया इनकमप्लिट सरकारा बायलायलांनोसै थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय साननो गोनाङा नैबेसो दा एभ्रि मान्थ जायफोर बिमा आरो बिफाल' दं फिसाज्लाया थैलांबाय हारिनि नामाव बिसोरनो 1000 करि एभ्रि मान्थ सोनायनि खोथा बुंदों बे खोथाया टटेलि मिसा अनलि भट बेंक भट थगायनानै लानो नागिरदों NDFBफोरखौ फुस्लायनानै थगायना भट लानो नागिरदों बिनि अनगायै जेबो गैया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय आंनि बुंनायाव जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेवहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि